थांनानै थासान्दियाव मा दं सोरबा सोरनिबा मोजांखौ नायनो हाया गाज्रिखौ नायनो हाया सैथोआ मा बेखौ नंगौ नङा गोबाङाथ' बिजिरगोन बे मोनसे जोंनि मानसिनि आखु नेचार आंबो सोरखौबा बुजायनोबा मानो फैयाखै नाथाय खोथाया बेनो मानसिया जेब्ला नांनायनि बारा अभार टर्चार जायो सहाय हायै अब्ला गोबां लामा डिसिसनखौ लानांगौ जायो मानोना बयहाबो राइट टु लाइफ बा राइट टु लिभ थांनानै थानायनि मोन्थाय दङ नोंनि न'खराल' मोजां जाथों नों थाहै मोजां था नाथाय आंनि गोसोआ मानिनो हायाखै जोनोमगिरि बिमा बिफा सासेल' आरो आं गोबां नाजादोंमोन आंनि जायगायाव आंनि धोरोमाव आं हाबाबो खुंहैनो हायासै मानिजायासै लांनोनो हायासै बे समाव आं लोगोफोर नोंथांमोननि सेराव फिन खेब आरो मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदों जे नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर थ' बे समावहाय एनिथिं एम जे ब्रादाराहाय गावनि गोदोनि बिसि बा हिन्जाव गिदिरखौ बा दानि गोदान लानायखौहाय बिथाङा हाबा खालामदोंना खालामाखै मिथियाथ' जायखियानो जादोंला सिगांनि जिहेतु हिन्जावखौहाय बिथाङा डाइभर्स होनाय होयिनि बाथ्राखौ लानानै जों लोगोसे दायो जे ससियेल मिडियायाव जाबायदि सोंखारिथिनाय जादों थ' बेखौ लानानै नोंथांमोननि सेरावहाय मोननैसो आपडेट बाथ्राखौहाय बिथाङा फोरमायथिदों थ' जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां बुजि मोनलांगोन आरोना लोगोफोर सोरबा सोरबा बुंलायगोन दाबो दमथार मोखां गोराथार होननानै थांनानै थासान्दियाव मा दं सोरबा सोरनिबा मोजांखौ नायनो हाया गाज्रिखौ नायनो हाया सैथोआ मा बेखौ नंगौ नङा गोबाङाथ' बिजिरगोन बे मोनसे जोंनि मानसिनि आखु नेचार आंबो सोरखौबा बुजायनोबा मानो फैयाखै नाथाय खोथाया बेनो मानसिया जेब्ला नांनायनि बारा अभार टर्चार जायो सहाय हायै अब्ला गोबां लामा डिसिसनखौ लानांगौ जायो मानोना बयहाबो राइट टु लाइफ बा राइट टु लिभ थांनानै थानायनि मोन्थाय दङ आरो बे मोन्थाया नंगौ जे हिन्जाव सोलाय सोलाय लानानै बानानै बे मोजां जाबाय नोंना बिदि होनग्राबो थानो हागौ नाथाय आंबो नाजादोंमोन गोबांनो आरो बेखौ क्लेरिफिकेसन होनो बा मानो थाखाय आं नङा जाय आंनि गोसोआव मोनदांनाय नैबे अयथासार बुंफैनाय सुन्दुरि जारौआ बेनि थाखाय आं नैबे भिडिअखौ लाबोबाय एक्सुवेलि आं भिडिअखौनो बारा लाबोलामोन बाग्रा जाबायमोन आं दा साहससो मोनसिनबाय आङो जाथाया जाबाय जेब्ला सलुसनबो माबा मोनसे थागोन आरो सलुसन गैयाब्लाबो माबा मोनसेथ' जाहैगोन उनसिमाव आंहा बेखौ फोथायनाय दं आरो आं माखासे खोथाफोरखौ मिथिखायो जायनि थाखाय आं माखासे रेकर्डखौ दोननोबो गोनां जादों जे समाव गोबां नाजाबोबाय आरो बै समाव जायनाखि नोंथांमोना बिसिगिबि होननानै गोबां पस्ट होदों बे समाव आं गोबां बुजायनो नाजाबाबो आं हायाखै नोंगौ मानसि हिसाबै मानसिनाव गोरोन्थि जायो नाथाय बे गोरोन्थियानो खेबसे खेबनै खेबथाम निमाहा होबाय खेबब्रै खेबबा 6 बार 7 बार 8 बार बेबायदि मावफ्लेबाय थायोब्ला बे गोरोन्थि नङा बे बिनि हेबिट बा आखुथायसो जाय आखुथायखौ मालाबाबो सोलायनो हाया बेबायदिनो थांगोन दा बेनि गेजेरावनो बै समावहाय बिथांजोआ नैबे मेसेजखौ रिप्लाय होदोंमोन नों आंखौ हाबानि सिगां बिमा बिफाखौ नायगोन होनना खोथा बुंथेयाखैमोन नाथाय आंथ' नोंखौ बुंथेग्रोखादों बेबो नोंनि भिडिअ प्रुफबो दङ नाथाय आंबो बुजियो नों बुङाबाबो बेखायनो बेखौ सिथाम होना बुङो आं जे आं माब्लाबाबो आंनि बिमा बिफाखौ गारना थाङा आदा सना बेबायदि बुंनाय नोंथांमोना नुगोन आं गोबांथार रेकर्डफोरखौ आंखौ उनावहाय आं गोबां गिदिर जेंनायाव गोलैगोन आंनि जिउआ गोथाङैनो गोथै बायदि जाखागोन साननानै आं दोनबोनो गोनां जादों जेरै बिबौ थैनोसैयाव नायफैब्लाबो न'खरनि मानसिखौल' नायो डाइभर्स बिनाय मानाय जानो हागौ नोंथांमोना साननो हागौ एमजेनि खुगा एमजेनि राव नाथाय स्वयं जाय बुंग्रा बिनि रावफोरानो दङ उइथ
नाम्बार विथ रेकर्ड खनसे नङा खननै नङा आरो नोंजों नांलायबाय थानोबो गोसो गैया आं संसार जानोबा कर्टनि पेपाराव लिरनांगोन नङाबा आं नोंजों थाया संसार जानोबा आं कर्टनि पेपाराव लिरनांगोन जाहैदों न'खरनि मानसि लोगोआवनो फैब्लाबो डाइभर्स बिजानाय आरो बिमा बिफाखौ नायनो मोना देनां आथिं आखाइ जोबहैजोबबासो बिमा बिफाखौ नांगौबा नायगोन बावबो आङो राजिबो जाबायमोन नोंनि गोसोआनो फुरा जाथोंसै आंनि बिमा बिफाया बुङोमोन राजा बाबा नोंनि न'खराल' मोजां जाथों नों थाहै मोजां था नाथाय आंनि गोसोआ मानिनो हायाखै जोनोमगिरि बिमा बिफा सासेल' आरो आं गोबां नाजादोंमोन आंनि जायगायाव आंनि धोरोमाव आं हाबाबो खुंहैनो हायासै मानिजायासै लांनोनो हायासै थेवबो आं दे नोंनि गोसोआनो फुरा जाथोंसै नों जेराव खालामनो गोसो बावनो खालामनायानो जाथोंसै साननानै थाबायमोन। थ' बेनोमोन लोगोफोर जे नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबो जानो हागौ बिथां ब्रादाराहाय गावनि बागै नोंथांमोननि सेराव मा बाथ्राखौहाय फोरमायथिलांखो बेजोंनो लोगोसे जुदि नोंथांमोना बुजि मोनाखैब्ला आं बेयावहाय बिथां जिहेतु एनिथिं एम जे ब्रादाराहाय बुंनाय रावखौहाय बा भिडिअनि क्लिपखौ आं गासैखौबो क्लियारलि होनाय जायाखै थ' नोंथांमोना गासैखौबो जुदि मोनथिनो लुबैदोंबा बिथाङा मा फोरमायदों थ' बेनि लिंकखौ आं आंनि डिसक्रिपसन सिङावहाय होगोन नोंथांमोना भिडिअनि बे बिथांनि एनिथिं एम जे ब्रादारा होनाय भिडिअनि बे लिंकआवहाय थांनानै नोंथांमोना गासैखौबो नायनो हागोन आरोना अब्लानिया नोंथांमोना गासैखौबो जेन बुजि मोनगोन थ' जियानो जा जोबथारनायाव आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै जेन भिडिअखौ फोलावबावलासे बे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव लाबोनायाव जुदि आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं गिबियावनो बयनिसिमबो निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बे आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर थ' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय।